guys, welcome back to my YouTube channel. आं नोंथांमोनखौ मोनसे जायगायाव लांनो थांनो नागिरदों ओमफ्राय आइफेल टावार आं थगायाखै नोंथांमोनखौ आइफेल टावाराव लाना थांनो नागिरदों बांद्राय बुंबाय नामा पेरिस पेरिस नङा इन्डियायावनो दं आइफेल टावार मोनसे जायगायाव लाना थांनो नागिरदों ओमफ्राय दा आं नोंथांमोननो देखायगोन मा जायगायाव दं बबेयाव दं बेसेबां गिदिर ओमफ्राय ब्ला ब्ला देखायगोन आं नोंथांमोननो स' थ'दो आंजों गली थांगासिनो 10 to 20 minutes लानो हागौ आइफेल टावारसिम आं दा नै मेन लामाथिं मोनफैबाय गलिनिफ्राय आं दा आथिं लेजार भेलियाव थांगासिनो आइफेल टावार नायनो देखायनो नोंसोरमोननो एक्चुअली नोंथांमोननो देखायनो आइफेल टावार ओरैहाय आइफेल टावाराव थांनायनि सिगां नै बोगनभेलिया गार्डेनाव फैदों सासे लोगोखौ पिक खालामनो ओमफ्राय बेनि लुकखौ नाय बेनि भिउखौ नाय वाव वाट ए हली मली साफा भिउ बोगनभेलिया गार्डेन बे जाबाय सेक्टर 2 आव दायो बिराद हिट बेनि लकेसनाबो जायगायाबो भिउआबो बे जाबाय आंनि बेगाव बोगनभेलिया गार्डेन बे सेक्टर 2 आव दङ बे ओमफ्राय बेनि खाथियावनो जाहैबाय बिथिं चंडीगढ़ क्लाब दङ आरो नायदो नोंसोर दा आंनि बेकग्राउन्डआव नुनो मोनगोन बेबो मोनसे गार्डेन हली मली असम होननायसो जाबाय जों मोनसे बै गार्डेननिफ्राय फैबाय दा नै जों आइफेल टावाराव थांगासिनो मिनि आइफेल टावार होननानै मिथिनाय जायो जायखौ बे जाबाय नियार र'ज गार्डेननि खाथियाव दङ बारा गोबाव लानाय नङा टाइमा फैबाय थादों नाय नुनो मोनसिगोन नोंथांमोना ट्रेफिक बे जाबाय ट्रेफिक मा होनगोन बेखौ गल गल ट्रेफिक लाइट्स नै ओरै गिदिंनोसै ओमफ्राय साइकेल ट्रेकजों ओरै थांनोसै जोङो नै नायदो नोंथांमोना नुनो मोनगोन दा चंडीगढ़नि बिउटिखौ बोरै जेथिंबो दंफां ओमफ्राय बिथिं साइकेल ट्रेक बैथिं मेन रड ओमफ्राय बैथिंबो मेन रड नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जिबनाव लाइफआव ट्रेभेल खालामनो लुगैदोंबा जायगाफोर बेरायनो सानदोंबा खनसे चंडीगढ़आवबो फै चंडीगढ़खौ नोंथांमोना मोजां मोनगोन जोबोर समायना चंडीगढ़आ बेनो जाहैबाय लामा चंडीगढ़नि लामाफोर जेबो टेनसन गैया साइकेल ट्रेकआ साइकेल ट्रेक एक्सट्राखा सालायबाय था बेसे स्पिडआव सालायो बास ध्यान लाखिया आरोना क्रस खालामनायफोराव जाहाथे गारि फैया ओमफ्राय बे जाबाय मेन लामा क्रस खालामबाय आङो मोनसिगोन बारा गोजान गैला ससे थांबावबानो मोनसिगोन जों जायखौ नायनो नेगासिनो दङ नोंथांमोना जि बुस्थुखौ नायनो नेगासिनो आइफेल टावारखौ ससे थांबानो मोनसिगोन स' फैबाय थादो आंजों लोगोआव बैथिं गेजेरथिं दै गबाय थायो नोंथांमोना नायदो बेखौ दै गबाय थानायखौ लाइटिं प्रब्लेम जादों ओमफ्राय साइडथिं थांबा नुगोन बे जाहैबाय एक्चुअली र'ज गार्डेननि खाथियाव दं बिथिं र'ज गार्डेनबो दं ओमफ्राय आइफेल टावारबो दं थ' बेखौ जों ओरै क्रस खालामनानै थांसै बेखौ मोनबाय माने आइफेल टावारखौबो मोननाय जाबाय बिथिं जों नै बेखौ क्रस खालामनोसै होनबानो मोनबाय बिथिं लेजार भेलि बेहायनो दं जोंना आइफेल टावारा जाय बुस्थुखौ जों नायनो फैदोंमोन स' थ'दो स' नोंथांमोना जाय बुस्थुखौ नायनो नागिरबाय थादोंमोन बेनो जाहैबाय आइफेल टावार नै आंनि खिथु उनाव फाइनालि मोनफैबाय जोङो ओमफ्राय बेनि फ्रन्टिं दङ मिउजियाम दङ चंडीगढ़नि ओमफ्राय बेयो जाहैबाय सेक्टर 10 आव चंडीगढ़आव लेजार भेलियाव दं बे जाहैबाय आइफेल टावारा स' नोंथांमोना नै नुनो मोनबाय आइफेल टावारखौ आंनि खिथु उनाव दं बे आइफेल टावारनि हाइटआ जाहैबाय 56 फुट थारमाने बारा गोजौ नङा आरोना
बे आइफेल टावारा थ' जों इन्जय खालामनो हायो आरोना बेयावनो पेरिसफोराव थानाय बायदियैनो बे आइफेल टावारावनो थांनोबोथ' फैसा गैया नालाय पेरिसाव थ' बेफोरावनो फट' सट' लानानै इन्जय खालामनो हायो। नै आइफेल टावारनि सिङाव दं ओमफ्राय बैनो जाहैबाय चन्डीगढ़ मिउजियाम थ' थांगासिनो जों मिउजियामथिं। बैथिंमोन मिउजियामनि गेटआ ओमफ्राय बेनो जाहैबाय मिउजियाममोन ओमफ्राय दाथ' बन्द' गोजा नै थाला बन्द' गोजा हाबनो मोना थ' बाहेरनिफ्रायनो एसे देखायहरनोसै आं नोंथांमोनखौ बोरै नुयो सिङाव। बेनो जाहैबाय मिउजियाम एन्ड आर्ट गेलारि बैनो नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ बैनो मिउजियाम एन्ड आर्ट गेलारि बेनो जाहैबाय चन्डीगढ़ मिउजियाम एन्ड आर्ट गेलारि बिदि नुहुरो सिङाव बिदि गोजा आरोना बे गासिबो थ' दाथ' बन्द' नै हाबनो गैया नोंथांमोनखौ देखायनो हागौमोन बन्द' नङाबा। ओमफ्राय बैथिं दङ जोंनि जवानफोरनि गावलायग्रा टेंक जोंनि भारतीय सेनाफोरनि गावलायग्रा लागाव इन्डिया जिन्दाबाद नै टेंक मोनलांनायबा होनो हागौमोनलै गावनाया न'आव हुख्रेमजोबनो हागौमोन। अरिजिनेल खोमालै आंबो मिथिया अरिजिनेल ना डुप्लिकेट गाज्रि जानाय ना मासो नायदो नै टेंक बे एक्चुअलि इन्डियानि टेंक नङा आं दासो मिथिबाय स' नोंथांमोना नै डिटेल्सखौ मिथिगोन बेहाय नायबा बे जाबाय पाकिस्ताननिसो पेटन टेंक M46 बे जाबाय पाकिस्ताननिसो टेंकमोन बेखौ 1965 नि इन्ड' पाकिस्तान वाराव लाखिनाय जादों बे टेंकखौ। स' बेयाव आरोना माबा मोनसे फेस्टिभेल जायोलै बैथिं बै स्टेजखौ नुदोंना बैथिं पान्जाबि सिंगार फैदोंमोनलै अक्ट'बरसोआव जायोमोनदां आयु बाइक गुलायनाय मोसादोंलै मानसिफोरा स्टेज बाइक गुलायनाय नैथिंनिफ्राय VIP फोर जिरायग्रा चेयारफोरा बाइक गुजोबदों बे बुंजोबनायमोन मानसिफोरा बेफोरो साराउन्डिं बुंजोबनायमोन बैयो आयु हाबाब सिख्लाफोराथ' हाबजाखायामोन ओरैबायदि थेला थेसा नारलाबायनाय दा हाबसै नंखाथारदोंमोन आं सिख्लाफोरखौ मा दंब्रा सिंखै चेक खालामनि र' बेफोरलाय माब्रा सिनायबो मोना मोनबो मोना माबा बानायनानै दोनदों गावसोरसो मिथिगोन नै बिथिंबो दं अन्थाइनिनो बानायनाय बे नै नायलाय मा ओमफ्राय गासिबो साइडथिं फुल गोजा ओमफ्राय बेबा मा बुजिनोबो मोना लिरनायफोरबो गैयानदां नै बिदि बानायनानै दोनदों बे जाहैबाय बिथिं नायबा बिदि नुयो ओमफ्राय बै साइडथिंबो एखे होनदां ओमफ्राय बै साइडथिंबो नै बिदि बानायनानै दोनदों दा रस गार्डेनसिम थांनोसै बैथिंनो जाहैबाय रस गार्डेन नायै क्रस खालामनांगौलै क्रस खालामबाय जोङो नै जों रस गार्डेन मोनफैबाय बेनो जाहैबाय रस गार्डेन बे एन्ट्रि गेट बे जाबाय लामा बेनो जाहैबाय रस गार्डेन नो स्मकिं जन लिरखानाय दं 500 फाइनखा बिबारखौ माबाबाथाय खाबाथाय हाग्रा साथिं नै बिथिं हाग्रानि माबा बानायनानै जोंफोरनिफ्राय जिबौफोरसो थाजानो गिनांगौलै ओमफ्राय बेयाव सायानो हिट आरोना बे सिङाव थानो बेनो जाहैबाय रस गार्डेन बे नोंथांमोनखौ आङो खनसे ओरै फिदिंस रानानै देखायनोसै लासैनो बेखिनियाव एरिया कभार खालामना दं बेनिसाय गोदोरसिन
नोंथांमोना जेसेबां नुदों बेनिफ्राय गोदोरसिन एरिया कभार खालामनानै दं। इसिंबो दंबावो गोलावनो दंबावो हानायखिनिखौ देखायनोसै नोंथांमोननो। ओमफ्राय दा रसफोरा खिलिथ'वाखै नै बिदि दाननानै दोनजों जाहाथे खिलियो। ओमफ्राय बेयाव मायबा मुलिबो होदों नै। ओमफ्राय नोंथांमोना नुनो हागौ जादों नैहाय मायबा मुलि होनानै दोनदों बेयाव दाननानै। बेयो फेब्रुवारिसोआव बारहैगोन आरोना बेयो। ओमफ्राय दा बारथ'वाखै, दा गासिबो दंफांफोरा दाननाय खिलिनो होनाय दं, हासार होजोबनानै दोनदों बेफोर हासारफोरखौ। नोंसोरो बेफोरबायदि गार्डेनफोराव फैबा आलदा आलदा रोखोमनि मानसि नुनो मोनगोन। फर एग्जाम्पल हमना लादो सोरबाबाफोरा मोजां मोनलायनायफोरा फैसिगोन बेहाय लोगो हमलायनो, एसे गोसोखौ गोजोन होनो फैगोन बेहाय हौवा हिन्जाव लोगो हमलायनो गोसो थोलायनाय। आरो सोरबाफोरा जगिं खालामनो फैयो, सोरबाफोरा ओरैनो जास्ट बेरायनो फैयो, आरो सोरबाफोरा जोंफोरबायदि फैयो मालायनि बेरायनाय जगिं खालामनायफोरखौ नायनो। एक्सुवेलि इयाव वेदारा बिनिया मोजां आरोना, बारा नइसबो गैया, मानसि जिब जुनारनिल' नइस खोनानो मोनगोन। ओमफ्राय बिराद कुल आरोना। A few moments later. यासुफोरा मालाय फुदुंलायगासिनोमोन एसे सिगाङावसो नै। हाथ नुबा बोरैबा जागोनलै। फाग्लाब्रा अफेल फुदुंलाबायनो हायो, गला थायोलै मानसिफ्राबो। आदसा बोरैबा नुफ्लांदोलै, आं एक्सुवेलि नायनो होननानै नायाखैमोनथ'। बेयाव गाखोना नायनो र' एसे माबा माबि नुगोन नामाब्रा, मालायफोरनि रमान्स खालामनायफोरसो नुगोन नामा। दंफांलै नै नुलाबायनो हागौलै, हमना मोनलायलाङालै नै। आदसा लाइटबो दं माथो, वान टाइप अफ जिरायग्रा बेबो। ओंखारफिनसैलै। गथ'फोर गेलेग्राबो दं, बे जाबाय रस गार्डेननि सिङावनो दं गथ'फोर गेलेग्रा। नै बिथिं गथ'फोरबो लाबोलै बेहाय गेलेहोनो मालाय गेदेरफ्रा। जाहैबाय वाटार फाउन्टेन, बेबो चन्डीगढ़नि रस गार्डेननि आन्दारावनो। दा चालु जाथ'वाखै, बे चालु जाबा बिराद हिट नुयो बेखौबो। ओरै दैया गोजौ गाहाय जाबाय थायो, हिट नुयो। ओमफ्राय बेयाव जिरायनानैबो अखा थाफ्रिनाय बायदिबो मोनो आरो, खाथियाव जिरायना हिट मोनो आरो। गरम बोथोरबा हिट जाखावखायो। बेबोमोन मोनसे वाटार फाउन्टेन, ओमफ्राय बन्द जाजोब्बायलै, माबा दैखौनो आगारला। आंनि भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। हप नोंथांमोना मोजां मोनगोन आंनि भिडिअखौ। स' मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। स' सि इउ नेक्स्ट ब्लग।